खुलुमबाय। आंनि बड' एनबिएम चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै रादाब लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांदो। मजा नहीं आ रहा है। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों फोरमायदों दि हायार सेकेन्डारि एग्जामनि रिजाल्टआ 27 जुननि फुंनि 9 बाजियाव होगोन होनना। ये बड़ी अच्छी बात कही आप। गलाघाट, चिरां आरो तिनसुकिया जिल्लायाव गरम बन्दबाबो थाखो 9 आरो थाखो 10 सिम क्लासआ सोलिबाय थागोन होनना खौरां मोन्दों। मानोना बे जायगायाव मेट्रिकआव मोजां पास खालामनो हायाखै होनना बेखौ बुंदों डक्टर रनज पेगु, सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया। डक्टर इन्दिरा बर'नो साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावदों। हिडिम्बा सल'माखौ बर' रावाव सोलायनायनि थाखायनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावदों डक्टर इन्दिरा बर'नो। अदालगुरि जिल्लानि कलाइगावनि दक्षिण कयाबिल मुनि गामियाव गोबां अमा थैबाय। बेनिफ्राय नमुना लांनानै गुवाहाटियाव टेस्ट खालामना नायनायाव आफ्रिकानि स्वाइन फिभार बेमारखौ मोननाय जादों आरो बेमार मोननाय गामिनिफ्राय 1 किल'मिटारसिम अमा फाननो मोना आरो अमा जानो मोना होनना बेन खालामना होबाय। सोमोनांथावै क'क्राझार जिल्लायाव थानाय बिटिसि सेक्रेटारियाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा मोननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। आरोबाव एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथायै बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय थांखिजों मैयाबो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगुजों सावरायनाय जादों। बे सावरायनायाव बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बाहागो लानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ। गाबोन आरोबाव गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनगोन। आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो लोगोफोर। थेंक इउ स' माच।